खुलुमबाय रायजोफोर आं दाख्लै मोनसे भिडिअ बनायदोंमोन जि माने इउपिपिएलनि नेताफोरा माखासे 500 बान्डलजों माने सासेनिफ्राय सासे भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो दा नैबे स्क्रिनाव होनाय सुबुङा फिन खेबसेबाव भाइरेल जादों। बिथांखौ आङो भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बिथाङा सासे इउपिपिएलनि लाइमोननि दैदेनगिरि होनना बुंदों। मुङा जाहैबाय मिनिसोरां ब्रह्म। जितु माने एनकेटिभिनि जि फेसबुक पेज बेयाव जितु फटक नैखौ नायनो हागोन। बेयाव मिनि सरें ना मायाबो लिरदों। मिनि सोरां जानो हागौ। बिथांखौ नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ। 500 बान्डलनि फटकजों बिथाङा भाइरेल जादों। दा बाथ्राया जाहैबाय इमान जे 500 बान्डलनि माने फैसाजों इउपिपिएलनि नेताफोरा भाइरेल जागासिनो दं। दा बैफोर फैसाफोरखौ जितु माने मा होनगोन डेभेलपमेन्टनि खामानियाव बाहायनांगौमोन, किन्तु लिडार बायमारनायावसो नेता बायनायावसो बेस्थ' जामारदों नामा, बे सोंलु जानानै फैबाय जोंनि थाखाय। मानो होनबा सासे नङा सानै नङा जोङो नुबोबाय थादों। बान्डल फैसाजों जि 500 बान्डलनि फैसाजों फट' भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोन्दों, नङा होमबा? बयबो नुनो मोन्दों। बै फैसाफोरखौ नेता बायनायावसो बेस्थ' जामारबाय नामा? जितु माने जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय न' लुनाय बायदिसिना खामानियाव बाहायगोन होनना बुंदोंमोन। बै समाव जेब्ला पावाराव फैयाखैमोन, बै समाव मोजां बाथ्रा बुंनाय जादोंमोन जे जों फारसेनिफ्राय जोङो जि खामानि मावनो गोनां, रायजोफोरनि खामानि मावनो गोनां, बै खामानिफोरखौ मावगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दायो मा जाहैखो, माने जितु एमपि इलेक्सन, बे इलेक्सननि समाव माखासे 500 फैसा बान्डलजों भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनबाय थादों। इलेक्सना दा जोबनोसैयानो। थार्ड फेजनि जि इलेक्सन, क'क्राझार समस्टिनि जि इलेक्सन, बियो गाबोन सानसेल' बाखि। दिनै जाहैबाय 5 मे, गाबोन 6 मे। गाबोन सानसेल' बाखि समफोर इलेक्सन जागोन। बिनि सिगां माखासे जोङो मा होनगोन बेखौ 500 बान्डलजों इउपिपिएलनि नेताफोरखौ भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेबायदि जानो नाङामोन। बे फैसाफोरखौ जि माने मोजां खामानि, इडुकेसन सेक्टर, हेल्थ सेक्टर, बायदि सेक्टराव बै फैसाफोरखौ बाहायनो नांगौमोन एबा खरसा खालामनो नांगौमोन। बहुत माने दुखुनांथाव बाथ्रा होननांगोन। दा बाथ्राया जाहैबाय आरो क'क्राझारनि जि इलेक्सन, माने क'क्राझार एमपिनि जि सिट, 1 नं क'क्राझार माने सिटनि, लकसभा सिटनि जि इलेक्सन, बेयो 7 मेआव जानो थांगासिनो दङ। बै इलेक्सनाव दा बेयावथ' गासैबो बर' केन्डिडेट गोजा। दा सोरखो माने क'क्राझार समस्टिनि रायजो राजाफोरा थांखि लानांगोन जे सोरखो माने मा होनगोन बेखौ दिल्लीसिम दैथायहरो। दा नोंथांमोननि आखायाव सै आरो माने जोंनि दरं उदालगुरिनाथ' माने मा होनगोन बेखौ सासे बर'मोन, किन्तु बर'बाबो टाइटेलाल' बर', किन्तु सासेया एनडिएनि केन्डिडेटमोन। एनडिएखौ सापर्ट होदों होनना बुंदों, नङा होमबा एबसुआ। क'क्राझाराव दा बर' गोजा। दा नोंथांमोना सोरखौ दिल्लीसिम दैथायहरो, दा नोंथांमोननि आखायावसै आरो 7 मे खालि। थेंक इउ, बेखिनियानोसै।